खुलुमबाय। दिनै 27 मे 2024 समबार। करिमगन्जनि गंसे सिमेन्ट फेक्टरियाव खामानि मावग्रा सिकिउरिटि गार्डआ बोथोरनि गोबां गरम जानायनि जाहोनाव हिट स्ट्रक जानानै थैदों आरो बे जाथाया करिमगन्ज जिल्लानि सिङाव थानाय बादारपुर घाट VBCL सिमेन्ट फेक्टरियाव जादोंमोन। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अमर सिंहा, 38 बोसोर बैसोनि। आसाम पुलिसनि एसटिएफ बिफाना गुवाहाटीनि गटानगराव गंसे साखा खबब्रै गारिनिफ्राय अपारेसन खालामनानै नंखाय रां 5.55 लाख रां नंखाय रां हमनो हादों आरो जाथायाव लोब्बा थानाय गासै 2 दायनिगिरिफोरखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय 2 दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मोहम्मद रफिकुल इस्लाम, 34 बोसोर बैसोनि आरो सिराजुल आलम, 25 बोसोर बैसोनि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय पातारमारि गामिनि थिकादार राजु नार्जारिया गावनि गामिनि मेट्रिक आनजाद आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावदों आरो बरायदों। दिनै 26 मे 2024 दिनै पातारमारि गामियाव राजु बसुमतारी सासे फार्स्ट क्लास कन्ट्राक्टरनि बानजायनायाव दिनै नैबे गामियाव जे रायजो राजाखौ लानानै जोंनि नैबे पातारमारि गामिनि HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय, HSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फंबाय बिनानावमोनखौ बिथाङा सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बायदि फालिदों देग्लायबो। दा बे फालिनायनि मेन थांखियानो जाहैबाय बिथाङा नैबे गामिखौ लानानै गिदिर थांखि दङ आरो बे फंबाय बिनानावमोनखौ लानानै बिहा बिराद गिदिर सिमां नुनाय दङ। जाय सिमांखौ बिथाङा मोगथाङाव लाबोनो थाखायनो थुलुंगा होनायनि असिलायै बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। दिनै जों 4थि खेब जाबाय। दा दिनैहाय मेट्रिकआव जोङो 3 बिजाथिखौ बरायनो मोन्दों आरो HSआव गासैहाय 6 जन बिजाथिखौ जोङो 7 जन बिजाथिखौ जोङो बरायनो मोन्दों। दा बाहाय जोङो गोजोनथाव बाथ्राया बेनो जाहैबाय थांनाय बोसोरनिफ्राय रुजुनानै नायोब्ला देग्लायहाय बांसिनै बेबायदि फरायसाफ्रा दिनै मोजां पारसेन्ट लानानै पास जाबोदों। दिनैहाय HSआव सासे हाइएस्ट मोन्दों 74 लानानै। बिनानावनि नामानो जाहैबाय सुजुमा बसुमतारी आरो मेट्रिकआव जाहैबाय सासे जोंना मेगा होननाय। दा फंबाय बिनानावमोननि जोङो इयुन जिनाखि थांखि, बे थांखिया जाफुंथों बेखौनो लानानै जोङो रायजो राजाया बयबो ओंखारनानै बोर होनायजों लोगोसे आनान गसाइनाव आर'ज बिदों आरो जोङो बेजों लोगोसे जोंनि राजु चन्द्र बसुमतारीया फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर हिसाबै दिनै गावनि जाफुंनायजों लोगोसे मालायखौबो जाफुंजानायखौ लुगैदों जिउआव। आरो बे ओनसोलनिफ्राय जोंहा बुंनो थाङोब्ला बे गामिनिफ्रायनो जोंहा ADC गोदो गोदायनिफ्रायनो जानाय दंमोन आरो बेखौनो बिथांमोनहा जाफिननो लुगैदों आरो बे लेगेसिखौ बिथांमोनहा लाखिबाय थालांनो थाखायनो नैबे गथ' गथायनि सायाव थांखि दङ आरो रायजो राजाया बेखौनो लोब लोब ओंखारनानै दिनैहाय बरायफैदों। आरो फरायसाफोरखौ नोंथाङा मा बोसोन होनो सानो? जिहेतु बिथांमोना मेट्रिकखौ पास जाबाय, हायार सेकेन्डारि उथ्रिसारबाय, मा बोसोन होनो सानो? बेथ' जोंनि थांखियाव जिथु मानि बिराद गिदिर थांखि दंखायो। दिनैहाय जाय बिनानावमोनहा, जाय फंबायमोनहा मेट्रिक पास जादों आरो जाय बिनानावमोनहा HS पास जादों, बेथ' जास्ट जागायजेननायसो। जाहा जाहैबाय जोंना दहाय बुंखानाय बायदिनो माइल्स टु गो बिफोर आइ स्लिप। जाहा उन्दुनायनि सिगांनो गोबां मानि खामानि मावनांगौ बा थांनांगौ दङ। दा नैबे HS पास जानाय बा मेट्रिक पास जानायावनो जाहाथे मानि जोब्बाय होननानै साना आरो बे जागायजेननाय हिसाबै बिथांमोनहा मोनसे बेखौ जांख्लाखौ बारजेननाय हिसाबै लानांगोन आरो बिनिफ्राय गोबां थांखि नाजानायाव गोबां मानि हान्था मेला हान्थिनांगौ जायो, जेंना सैनांगौ जायो। जाहाथे मोनफ्रोमबो जेंना जेंगोनायावनो बिथांमोनहा उथ्रिलांथों फंबाय बिनानावमोनहा। आरो बेखौ उथ्रिलांनांगौबा फंबाय बिनानावमोनहा मानि दानि मेटेरियेलिस्टिक जिनाखि बुस्थु, बे बुस्थुनिफ्राय गोजानाव थानांगोन। जितु मानि मबाइलाव लोमहाबनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, उन्दै बैसोआव हाबा जानाय बेनिफ्राय गोजानाव थानांगोन, ड्राग्स जुवा बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन। दा बेफोरखौ जुदि एराय गिदिरफोरनि बोसोन लानानै बिमा बिफाखौ सनमान होनानै उन्दैफोरखौ अननानै जुदि इसोरनि दहाय लानानै थांबाय थायोबा बिथांमोननि जिनाखि साननाय, बिमा बिफानि जिनाखि साननाय, बे जाफुं होननानै जोंहा मिजिंनाय दं। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।